ayah, guys harus tangan nang. Halo guys, saya Hello guys, welcome to my new video लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हाया र' Hello guys, welcome to my new video आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लांलायबाय लोगोफोर ओमफ्राय जोंहा नै बार्थडे जालायबाय आरोना दायो बिब'नि फिसालानि ओमफ्राय दायो साजायखांबाय नै ओरैहाय ओमफ्राय एसे दंबावो आरोना साजायनो नै नायलांबाय थादो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंनि दिनैनि भिडिअखौ नै लोगोफोर बेबायदि साजायबाय आरोना नै जि मोजांनो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर जि मोजां साजायलायबाय आब'नि फिसालानि बार्थडे आरोना दिनैहाय ओमफ्राय नै ओरैहाय इदि साजायबाय आरोना नै गाहायावबो बेलुन ओमफ्राय नै बेखौ सिथाबबावनांगौ आरोना हेपि बार्थडे लिरनायखौ ओमफ्राय बेखौ दायो मावगासिनो दं आरोना ओमफ्राय इयाव लाइट होबावगोन आरोना एसे लाइट होबावनि र' मावगासिनो दं दायो माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो नै गावनि बार्थडेआव खामानि मावगासिनो मालाय नै बेनो आरोना बार्थडे बय र' लोगोफोर केकखौ लाबोबाय आरोना बार्थडे बया नै ओमफ्राय नै माबायदि आरोना केकआ लोगोफोर बेलेग डिजाइननि जालायबाय आरोना बेना गखु ओमफ्राय नै थिखिनियाबो गखु गासिबो गखु आरोना उथिदो दे हानोसै माम्बार मोनाबाय नै मोजां नुदों दे केकखौ बार्थडे बया आंना दिनै बार्थडे लोगोफोर बेनिफ्राय नै मा होनो नै बियो माबा बिमाखौ बिब' होननानै लाबावबाय बिमा आरोना बिनि बिमा नै बिनि नै बियो बिब' आब'आ ओमफ्राय नै केकआ नै नायदोलाय माबा गोनांलाय मा होनोमोनलाय बिनि नामा मामोनलाय नायदो लोगोफोर मोजां नुदोंना केकखौ लोगोफोर बार्थडे बया फिसा आंनिफ्रायसो देरसिना बिब'नि फिसालाया नै बेसे गेदेर लोगोफोर नायदो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Panggil? Ele, bukan, ele. Punya usul ya, tapi kubu kan aku. Oma beri kubu sama lagi. Kubu beli kan lepas fas. Şu gidi hına ya. Apa itu? Snack sih lagi. Aha, mau. Happy birthday to you. Kawan yang lampai mengendat, mak mau. Đây là cái phần बिमाया मा होनो बार्थडेनि सिगांनो जिपखौ बायनानै होनांगौ जादों आरोना उफाय गैया आथुरा बिबाय थाबायना ओमफ्राय बार्थडेआव होनो होननानै बार्थडेआव होनो होननानै बुंनानै दोनखादोंमोन नालाय लोगोफोर बेनिफ्राय फिन खनसेबाव बियो होजोबनाय जाबाय आरोना बिमा होबाय जिपखौ देनां गोसोआव थानाय नङा भिडिअ माबायाव मा होनो मेम'रि जानानै थानाय जाबायना भिडिअआव बेखायनो भिडिअआव मा होनो देखायनाय जाबाय लोगोफोर नङाबा देनां मोननाय बायदि मोननाय नङा नालाय आंनो दाख्लै गोरोन्थि मावनायनि प्रेमिया Lah babu. ओमफ्राय नै दायो जानोसै हाखाबाय रानगासिनो आरोना नै ओमफ्राय नै आंबो लाबाय जानोसै दा आंबो सामुसालाय सामुसा लाबोदो सामुस गोदान लाबो ओमफ्राय नै केक जाबाय आरोना नै सोरनोबा केक नांबावगौ नामा आंनो फिसालाया आंनो सोरनो नांगौ बुंदो आंनो नांगौ
Lelai biar sepeda rasa saja lablai. Hứa nào mà. Ayo be, tapi aku tang tahu hai. Saja tang hai, sungguh nang kumun. Nasa saya sih nama. No. Guku. Alu banen nang geran lalu keper ini kain hai ang kau besar sani. Siapa banen saya alu banen saya ada nak. Kek kuza, kang badan ayu kuza ante. Alu son saya. Hap tu. Rang nak. Nè, còn đi bôi à bơ? Rồi được hai uy nữa, xả đây á. Dán tiền là đá. Jadi, terus siapa memperbaiki dia? Selalu meneham telat. अगर सब लोगों को ये खाना है तो आप हमारे घर में आइए और पानी पूरी खाइए पानी पूरी Mana puchka जों जानोसै आरोना ओमफ्राय नै आलु सिफ्लेबाय ओमफ्राय बेयाव मा होदों भुजिया बुट होबाय आरोना टेस्टि जानोसै दखाननि बायदि आरोना ओमफ्राय नै सामब्राम हानायखौ होदो दे ओमफ्राय नै बिदि जानो लुबैनाय हामथारला खुदै गजोब्बाय मामबार बानायदो बार्डेनि गिबा माबायदि सरि बार्डेनि मा होनो जाग्राया पुचकासो आरोना जोंनिया Kau selai lai deng nai. Ayu, mata saya no. Puchka. Puchka ada apa ya? Kau jangan. Alu bulan apa ya berapa? Puchka जाग्राफ्रा फैबाय हा दखानावबो बिदि जाया नै पुचका जाग्राफ्रा फानला गोसा जादोंना जा आलुबाय आयु गलाय नागिरबाय आंना जाया थाब फैयाथ' नोंसिनि मानो ओरैबायदि जाखो थाब फैनांगौ रा दै माथो खालामबावनो आरोना जोबजोब्बाय जानानै जोबस्रांजोब्बाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै लोगोफोर पुचकाखौथ' दखानाव बेबायदि अहा मोनजाया नालाय लोगोफोर ओमफ्राय न'आवनो जाखाबाय आरोना सेलाय बेलाय गथ'फोरजों थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना बाय बाय